थानाय 8 तारिख सेप्टेम्बर 2021 बुधबार ओ सालो चिनि त्रिपुरा हास्टेव सिगाङाव वाइसाबो इंयाखौ आबहाय कायसा पातिमुं पातिखा जे पातिमुंनि बागैनाय गोरै गोरैनि जोंहाय कक्तमा आवाय मुंगो सामुं तांनाय ताई कक्तमा आवाय नानि सामुं ताङै तंनाय चेनेल कायसा ताई पत्रिका ऑफिस कायनै आ ऑफिस बखक जागमानि हाय पातिमुं सेलेंमा सिंसा सालचानि सालो कायथाम कायब्रि हाउस एटेक खायजागमानि आबो हदानि फातारनि तमुं जामुं ताई सामुं सिद्रा तांनाय रगनि अ सामुं तांमानो बेलाय खेनो सेलेंमा जानुगो ताई जों खादुमा फुनुगो अबाहाय पातिमुं बाय चिनि ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों अ मीडिया फोराम आगिनो कग्रजाक तंमानि जों हाय मीडिया सामुंआ तांङै तंनाय जुदा जुदा बेरियास लामाओ लुकुरकनि बागैनाय इनफरमेशन रोदानि हा साकाओ सिनानि बागै लुकुरक साइमानानि बागै आवाय मुंनि साकाओ न कचयजाक एकेबा डिपेंडेंट अबनि यागलबो अ मीडिया न अबाहायके अटैक खालायजाक हांगाकाय हा साकाओ बरक जे गणतंत्र नि जराओ अबनो कायसा फोर्थ पिलार नि तंमानि यागलबो बननो अटैक खायमानि अबो कायसा हदाबाय मसांया ताई अ जराबाय बाक्सा मसांया कायसा पातिमुं ओंखा अ पातिमुंनो बेलाय खेनो सेजामुं जों सेजाओ ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम नि बागै आगैनो तिनि कक कायसा मा साथाय कलायो अबहाय मीडिया आवायमुं ओंखा कक अबहाय कक्तमा आवायने रक नि सामुंनो ओंखा लुकुरकनो ओ जराओ तामु ओंगै तंखा अ जराओ ओंगै तंमानो रगैनाय नरनो फुनु कांके शुक्रबै साकाके नरक नगो तंतो तैनो दुनियानि ककनो नगो तंतो तैनो मानो हायनि जत लुकुरकनि बागैनो जों गवा ककबरक बाय बोजगै सिनि ककबरक सानाय रकनो साइमानदो आगैनो जों ककबरक ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम मानि यागलबो अबाहायके गुबुननि ककनि फानो उंथुं त्रिपुरानि जत चेनेल हायुं हागतनि जत चेनेलनि न हामिया जाया जराओ जों मा बासानाय बरनो साकाओ चिनि साकाओ जाया खायजाके जों खरांथि सानाय हिनि कक रोजाक ताई अबाहाय जाया सिद्रा सामुं खायने रकनो रमै नांमासुक माजरा रनानि बागैबो जों सानो ताई जे नरक साइमानो 8 तारिख सेप्टेम्बर आगरतलानि मेलार मातो देशेर कथा पत्रिकानि ऑफिस बहायनो सुकुरुब जाखा सबाय सुकुरुब जाखा आबनि कारै प्रतिबादी कलम हायकाबा P24 आबो ऑफिस कायसा बिल्डिंग कायसा ऑफिस बाय आबनो बहायनो सबाय सुकुरुब खायनि स्टाफ रक बहायनो बोटक खायजाका ओ अबहाय सित्रा सामुं जे बरक ननो माइतुगैसार ओ बननो बोटक खलायो हुनि हिमानि हाय कायसा सेलेमा सिंसा पातिमुं ओंखा अब गणतंत्रनि जे फोर्थ पिलार न अमायके बुइतगै किन्तु बेलायखेने सित्रा सामुं खलायखा आबो गैनायनो अ जे हदानि सित्रा सामुं सित्रा खायनाय जाया खायनाय रकनो दाति रमै माजरा रनानि सानमुं तिसाओ ऑल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों जे मिया हरनो आबाहाय पातिमुंनि यागल मीडिया फोराम रक बाहायनो सापर्ट खालायखा जे गोबां मीडिया हाउसनि ओंगैनाय पुलिसनि डिजिनि थानिओ थांगैनाय 12 घन्टानि बिसिङाव रमनानि नांनाय जे जाया खायनाय रकनो जे बुफ्रे साप्रे खायनाय रकनो ताई तख्रबनाय रकनो होनैनाय थाङै सावैमानि उलबो दिनै 12 घन्टा कावै थांमानि उलबो पुलिस खरसानबो रमिया अथच भिडिअ फुटेज सीसीटीवी कैमरा ओ कावै तंबायखा साबो आबो तख्रब आबरंनि सिनेमुं मानमानि उलबो पुलिस रमियाङैनाय दिनै 9 तारिख सेप्टेम्बरनि 12टा समयो अर पुलिस सुपारनि आरो थांगैनाय जों जत मीडिया जत फोराम जत एसोसिएशन थांगैनाय तिनि आरनि आईजी बाय मालायखा आरनि एसपि गाके ताबक छुटियाव थांजाक आबहाय हालगो जों आईजी अरिंदम नाथ बाय मालायखा मालायमानि यागल अब ककमान बुखा जे बरक अबनो साइमानजाकनो पातिमुं अबनो तैनाय ताबक कराकनो नायतुक मुङै दङो ताई दातिनो अबनो रमजांनाय फियाबा जों नंनि 12 घन्टा समयो जरा खाजक बिसु मानलिया आबुन बागै नाकारनि हिनि सामानि बागैनाय जराता किसा फलगै काबलायखा जरा फलगमानि ब आबो जे अमसुखनै साइमेया जदि बरक तिनि सारिखनि 6 तारिख बरक ओ जे हाउसगो आक्रमण ओंखा सबाय सुकुरुब खायजाका आ जागाओ आईजी नि टीम बाय पुलिस ni je special naikini khanyaro borgaro
थाङै नायफैमोन आरो क्राइम ब्रान्च नि यागो याफारिनानि हिनि गसिमन बागै जों तिनि कुनो दरना रो बलिया खरांति सा बलिया फियाबा तुमुंनो अबाके कग रुइबो साललायो सालफायो उंगै थांगांके आहाइनो आसुगै तंनाय गलाक जत मीडिया नि आदं रक आबाहाकेनो तिनि लाई फेग्राका कगरक मीडिया फोराम अबाहाय जेसे जागावबो थांनाय अबाहाय जबाव जे जागावबो तंनाय आबोनि बागैनो चिनि जत मीडिया फ्रेंड्स रगनो आं कयनेनि मोसुंगो जोंबो साक साकले हजागमा तंथाय हजाक तंमानि यागोलबो तुमुंनो आबाहाय एटेक के जों बरंनि प्रतिबाद खलायनाय बर जे जाया खायनो रमनानि बागैनाय नांमासक शास्त्रिनानि दाबि खलायनि बागै बारजानाबो तामनि हिनबा कक्टमा थुममानि कुनो सामुं जाया खायि तंया अर हा साकाव तामुङै तं हा तिनि ताबग्रमनादि हाबिसिंनि ओजे ज्वालामुखी हिनि केरेबा हर तुइहाय हर कगै फैमानि अम्फै जला कगै तंखा नों निनि मीडिया से करै नों तामखे बुइसायमानाय सोशल मीडिया नो डिपेंड खायनि बाक्सा हनि वानसोगना किन्तु आबो जदि वो ऑथेंटिक न्यूज उंगै मानिया आब्रं हनिनै आमो पयजो जाया हंगाके सरकारनो साबो इनफरमेशन दोनाय साबो लोकरनो साबो नाय अमति जागा हायनि तखा नै अ सानाय रकनो से बु तखायके बरक बाहायके सामुं फ्रीडम खायनि खायमाननाय आबगैनो हा साकानि जे उंगै तंमनि निनि काहाम हामिया निनि प्रोग्राम बातायमुं निसिमि सेंगैनाय जेकुनो थोंरों जेकुनो पार्टी मुंनो आवाय खायमानि सामुं गणतंत्र वो फोर्थ पिलार नि बारजा याफारि जाखा आबनो तै तंथानिवो ता केबें बायथुं अबहाय केबें माय रक बखापान्ता फायथुं केबें खांके अबनि माजरा बेलायखेन कराकनाय जों आबनो पुइचो चाओ ताई अबहाय सामुंगो गोदाल जाग रगनो नरगनि जे नांमानि बारजा तंमासक हेल्प से खायनि नांगो तामनि हिनबा बरक नरगनि दुखु दसानो बरकनो साकासे जों यां ते आवाय खायमानाय सिनि हा साकाव तामुङै दं आसे गोबां कक सालिया जों अमाहाय सित्रा पार्टी मुंनो प्रतिबाद खलायो और आगरतलानि नो दुइटा पत्रिका दुइटा टीवी चैनल ताई आयं उदयपुरनि दुरंत टीवी आरो बहायनो हामला खायजा काहनि खनावो अ पार्टी मुंनो सेजावो अल त्रिपुरा कग्रक मीडिया फोराम जों तुमुंनो अबाहायके सामुं सित्रा रकबाय सफ्रब जाबां टंखांके आसुगै टंगलाक जों बहायनो जे पुलिस नायमा थांरकनो जे नायमा सिंनाय सिङै इंया हंगाके आंदोलन गणतंत्रनि लामाथिनो आंदोलन खायनि लामाव थांनाय हिनै कक कसारो तिनि आसंनं सेतुं जतनो हजाक तंबायदि अ जरा केसेब ओंग्रि फाइ तंमानि जरावो फियाबा मीडिया नि जागावनो बनम रुइ तंनानि बागै कयमुं याफारै ताइसिनि मीडिया जे सामुं थाइ तंनाय रक बहायनो फिल्ड रक तंनाय रक बहायनो हजाक खायनाय कातिबै बतंग्रानानि ओंथुं फियाबा कोबैनो तैनो सकां हिमै तंनानि ओंथुं हाय हिनि कक सावनो तिनिनि ओ जे खादुमुनि बागै कक मा सामानि अरनो पाइरेखा जतनो हामबाय।